लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय नेहाथारि आरो आफादगिरि नोंथांमोन लोगोसे मावथि जोहोलावजोफोर आंनि गोसोआव दुखु मोनो दाबो मानोना जोंनि बर' बिजोङा गोमालांगासिनो जोंनि नलबारि डिस्ट्रिक्टआव दिनै बर' बिजोङा जोबलांनो हमबाय गोसोआ गाबोथार बर' फरायसालिया जोबलांनो हमबाय दिनै काटुकेसि कंग्रापार सत' आलियानि फरायसालि जोंनि बर' गरिबफोरा गासैबो जोबस्रांनो हमबाय जोङो गोबाङानो दैदेनगिरि दङ बर'नि दैदेनगिरि नाथाय बर' बिजोङाव फरायनो होआ फरायसोरो जोंबायदि गोरिब गुन्द्रानि न'खरनि गासैबो सुबुंनि फिसाफोरासो बर' बिजोङाव फरायो गोबाङानो नाथाय दैदेनगिरिनि गथ' गथायफोरा बांसिनानो इंलिस मिडियाम आरो एसामिस मिडियामाव फरायो थुनलाइगिरि जा गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरा बिदि मानो खालामलांदों आरो दिनै बर' बिजोंनि फरायसालिया जोबस्रांलांदों बर' बिजोंनि फरायसालिया थांना थायाब्ला जोङो बर' बिजों सोलोंनो हानाय नङा बर' बिजों रोङाब्ला जोङो बर'नि बिमानि रावखौ जों गोसार होनो हानाय नङा आंनि बायदि बयनिसाय नोजोर होनो गोनाङा जाबाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनो हायाबा जोङो गावखौनो बर' होनना बुंना लानो हानाय नङा रावनिबो सिगाङाव जोङो बुंनो हाया जों बर' आं बर' खुगायावल' बर' बुंब्ला जानाय नङा न'खरावबो जों बर' रावखौ बाहायनांगोन गोबाङानो दिनै नलबारि डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायावनो गोबां गामियावनो दिनै बर' रावखौ बाहाया अनलि एसामिस लेंगुवेजखौसो बाहायो सोरबा बिमा बिफाया सानो गाव एसामिस बुंबा गावखौनो गोरों आरो रोंगौ बयनिफ्राय बां साबसिन गोरों बिमा बिफा होनना सानो गथ' गथायखौ एसामिसल' फोरोंहोयो बर'खौ फोरोंहोआ बेफोर थासारिखौ नुब्ला जोङो सानो जोङो माबायदि थासारियाव जोङो थांनानै दङ दिनै बिनिखायनो आं बुङो गासैबो बिमा बिफा गासैखौबो बुङो आङो गावनि गथ' गथायखौ न'खराव बर' सोलों बर' फरायहो जेब्लासिम जों बर' न'खराव बर' राव बुङा बर' सोलोङा बर' फरायहोआ अब्लासिम जोंनि रावफोराबो गोसारनाय नङा जोबस्रांलांनोसो हमगोन बिनिखायनो आं बुंदों सारमोनखौ जोंनि बर' बिजोंनि फरायसाखौ बिनि सायाव एसे काम टु दा पइन्ट जोङो नैबे माखासे सावरायबाय थादों नालाय बिनि सायाव सावरायलांबा मोजां जों बेखौ उनाव सावरायलांगोन नोंगौ बेनिखायनो सार आंनि बादिब्ला फरायसालिफोरखौ जोङो फोथांना लाखिनाया जोंनि गोनांथि आं बेखिनिखौ आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ थारमाने नै जोङो